नैबे बिजनि दक्षिन बिजनि जोंहा कलेजाव 1 कर'रनि मोनसे अडिट'रियाम इनफ्रास्ट्राकचार ग्रान्टनिफ्राय होनाय जादोंमोन। बेनि अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। बे दक्षिन बिजनि फरायसालिमाया मिथिंगानि जोबोद मोनसे मोजां ओनसोलाव बिथांमोना लुदों आरो बे ओनसोलाव बे फरायसालिमाया गैयाब्ला बे ओनसोलनि फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव बन्सित जागोन आरो बिनि थाखायनो रायजो राजानि माखासे अनसुंथाइ लानानै गोसो गुदुं सुबुंफ्रा ज' जानानै बे फरायसालिमाखौ बिथांमोना लुफुंदोंमोन। दा बेवहाय गोबां खामानि मावनांगौ दंबावो आरो बे ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफ्रा जायफोरनिखि बर'नि बर' मिडियामनिनो होन बा गुबुन मिडियामनिनो होन, बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय सुबिदा जानायनि बे फरायसालिमाखौ प्रभिन्सियेलाइज जानायनि थाखाय जों प्रपजेलखौ सरकारनो हरदों अलरेडि, स्टेट गभर्नमेन्टनो। आरो बेवहाय जिहेतु एडमिनिस्ट्रेटिभ आरो क्लासरुमनि गोबां गोनांथि दङ आरो बेखौ नोजोर बोनानै बिथांमोननि मोनसे हाफ डान बिल्डिंखौ कमप्लिट खालामनो थाखाय फैबाय थानाय फाइनान्सियेल इयाराव जों 1 कौटि रां हरबावगोन, जाहाथे फरायसालिमानि इनफ्रास्ट्राकचारा थिग जायो आरो फरायसाफोरखौ मोजाङै बिथांमोना फोरोंनो हायो। बे लामाखौबो फैगौ बोसोरनि जे जोंहा गुडविल एबा एसअपिडि ग्रान्ट जागोन, बेवहाय नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव हमनाय जागोन। आं बेखौ मिथियाखैमोन, नाथाय दिनै फैनानै बेखौ नुबाय आरो बेखौ 26-27 फाइनान्सियेल इयाराव बे लामाखौ आङो सिसि ब्लकजों बानायनो थाखाय दिनै फोसावदों।